थाल खालामस्लाबनो हायासै। दर्पण स्टुडिअ नायजाबनायब्रा दर्पण स्टुडिअखौ मिथियो दा? दर्पण स्टुडिअखौ नुबायना नों? खेल खालामाखैलै। हन्डा डिलारखौ नुबाय? माइदांगुरि थांनाय लामा बे खना लानाय राथुल दैमारि साहा दखान जों नांजाबनाय बेयावनो फट' खेबग्राबो दं जेनेबा माब्लाबाफोर बे माबाखौथ' पावारा फैयोबा खमायफिननांगौनो ग्लासनि पावारखौ। जोंनि मिरु ब्रह्म धोरोमनि दिक्षागुरु आफा बिराजमान बसुमतारी आफा आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिल्लानि लेङाइ नेहाथारि गुरुसेल बसुमतारी आफा जोंखौनो मोनसे समाव फोरोंनो मोननाय बानिगाव एम पि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि आफा आरो जिल्लानि बोसोनगिरि मिरु आइजो आफादनि गाहाय प्रचारक साया बसुमतारी आइ लोगोसे जोंनि बानिगाव प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय आइमोन बाबामोन बेजों लोगोसेनो जोंनि प्राइमारिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बेवहाय नुजाथि फैनानै दिनैनि बे मेलखौ समायहोनाय आइमोन बाबामोन दिनैनि बे मेलाव जोंनिनो जयगालयाव दीक्षा लादोंमोन बे दीक्षा लानायनिफ्रायनो आङो जयग'खौ होबोदों जादों मालाबा गेप जादों बेयाव आंनि गोरोन्थि जालांदों आरो बेबायदि मेल मिटिङाव बै समावनो आं लाइमोननि जानानै ओंखारबाय थायोमोन लाइमोन बानिगाव आनसलिकनिबो आं गाहाय नेहाथारिमोन बै समाव आं बिबुंथि होनो जोबोद आखा फाखामोन नाथाय गेजेराव गेप जानायाव आंहा गोरोन्थि जालांदों दायो जोंनि प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारिया लाइजाम हरनायलाय आं गोजोननाय मोनदों दा बिथांमोना आंनो मोनसे टपिकखौ हरफादों बे टपिकआनो जाहैबाय न'खर दानायाव रांखान्थि आरजिनाय बिनि सोमोन्दै बिबुंथि दायो जोङो दानि बे जुगखौ नायोबा जों आगानसेखौ हरनो हाया रांखान्थि गैयाबानो जों धोरोमखौ फुजिनोबाबो जोङो रांखान्थिनि गोनांथि जायो जोंनियाथ' ब्रह्म धोरोमनिया गोबां बुस्थुखौनो जोङो जैग'नि गोबां बुस्थुखौनो मुवा बेसादखौनो जों बायनांगौसो जायो बेनिखायनो रांखान्थि खामायनाया न'खर दानायाव जोंनि थाखाय जोबोद गोनांथार मानो होनबा रांखान्थि खामायबासो जोङो जों मोनदांनो हादों बा आं बुजिनो हादों बेखौ आं लिरनानै लाबोदों बेखौनो आं फोरमायलांनोसै बे टपिकआ आंजों जोबोद मिलायदों आंहाथ' धोरोमनि शास्त्रनि बिसार खालामनो हानाय जेबो गुन गैया बा आं सोलोंथाइ गैया आं जैग'ल'सो होयो आरो बै जैग'नि फिथाइखौनो आं दिनैसिम मोनबोगासिनो दङ सिबिनो रोंनांगौ एबा सिबिनांगौ इसोरखौ सिबियोब्ला सत गियान मोनो जोंनियाथ' ब्रह्म धोरोम नालाय जोंमा गुरु आफाखौ जों सिबियो जोंनि जोंमाफोरखौ सिबिनाय जे जों मा मोनो बैखौ बाहामना खोन्थालांबाय दा बेयाव मोनसे सोदेरनो नागिरदों जोङो ब्रह्मखौ सिबिनो हानाया मोनसे गोग्गाथावना जों जोंमाफोरखौ ओरैबायदि गोग्गाथावना बियो साइन्टिफिकेलि प्रुफ गोनां नालाय बेखौ गोदोबो आफामोना जोंनो बुजायबोखादों जों लाइमोन ओंखारनाय समावनो ब्रह्म धोरोमा ओरैबायदि धोरोम जायो माने जों सिबियोबा जोंनो माने लोगो लोगो प्रमान होयो ओरैबायदि प्रमान होयो गुबुन धर्मनिया बेबायदि प्रमान होनो हाया
जोङो जि एसे बुथुमनानै मोनदों बैखौ इसोरखौ सिबिनाय नामाव जोंमाफोरखौ सिबिनाय नामाव जोङो जि एसे गोदै बुथुमनानै मोनदों बैखौ जोङो जोंमा गुरुनो होयोबा जों गोथार गोसोजों जोंमा गुरुआ बजबनानै लानानै माने महरखौनो सोलायो हांगार खालामो ओरैबायदि प्रमान गोनां आरो बै जों बुथुमनानै मोननायखौ इसोरा जोंमा गुरुआ आजावनानै माने महरखौ सोलायनानै गावनो लानानै दलर थाया बैखौ माने सोदांनानै बार खालामनानै मोदोमफ्रु बार खालामनानै गाज्रि बारहावाखौ माने दानगारो आरो बिनि उनावबो माने गोजौआव उखुन्दै जानानै थांनानै जोमै जाहैनानै जेब्ला अखानि महर लानानै गाहायाव फैयो बै जों होनाय मोदोमफ्रु फिथाइ सामथाइनि गुनखौ जोंनि आबादावनो जोंनो मोनजोबो ओरैबायदि माने साइन्टिफिकलि प्रमान गोनां बियो ओंखायनो जोङो ब्रह्म धोरोमाव जोनोम जादों ब्रह्म धोरोमखौ जों सिबिनो मोनदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना मोनसे माने धोरोम आरो इसोरखौ सिबिबा सत गियान मोनो जोंनियाथ' ब्रह्म धोरोम नालाय प्रेक्टिकेलि रांखान्थि आरजिनायाव जि एक्सपिरियेन्स मोनबोदों बैखौ आं रोखा रोखायै फोरमायगोन बेयो बबेबा बिजाबनिफ्राय फरायना मोननाय थिउरि नङा आं स्वयं गावनो मावनानै मोनथारनायथार बे गियाना जायखौ मावनानै आङो न'खर दानायाव रांखान्थियाव सोलिबोनो हादों बा दासिमहालागै आङो सोलिगासिनो दङ आफा इसोरनि अननायाव जों गामियारि रायजो जानायावनो गोबां फिसा फिसा रांखान्थि आरजिनायनि खामानिखौ जों बयबो मावबोगासिनो सोरबाया जाफुंसारदों सोरबाया जाफुंसाराखै जोंनि न'खर दानायाव जों आबाद मावनायखौनो गुबै आयदा खालामो आबादखौ दैज्लां मेसें बे मोननै माने बोथोराव मावनो हायो दैज्लाङाव जोङो गुदि हिसाबै माइखौनो लायो माइ आबाद मावनायखौनो बे माइ आबादखौनो जों गोदोनिफ्राय मावबोगासिनो नाथाय मानो जाफुंसारनो हायाखै जोङो रांखान्थि आरजिनायाव जों मानो जौगाखाङाखै माइ आबादखौ मावनानै खारना जाहैबाय जों माइ आबादखौ गोनोखोआरि आदब खायदाजों माने मावनो सोलोङाखै गोनोखोआरि आदब खायदाजों मावनो सोलोङाखै जों साइन्टिफिक मेथड गोनोखोआरि आदब खायदा जेरै माइ आबादखौ नांगौ बायदियै हासार दै जगायनाय साइन्टिफिकलि आदब खायदा होनना बुङोबा जोंनि रायजो जानाय आइ बाबामोना माने गिलु बालु माबा गिदिर अफिसनिफ्राय साइन्टिफिकया जोंनि माने मोननै जातनि जों बोरमा मोनो लकेल जों दा बोरमाखौ दिसिखौ होनो बे आरो बोरमा मेन्दा बे बोरमायाबो थिग बेबायदिनो जोङो बोरमाखौ बिमाबो बानायनो हायो फिसा एरैनोबो हायो बिमा बानायनायखौ बानायदो जुदि माने बुन्दाफोर दङबा मेन्दाफोर दङबा बैखौ खासि खालामनानै जोङो फिसिनो हायो बेयाव खस्थ' गैथारा बेयाव दंफांनि बिलाइफोर होनांगौ नङाबा ओरैनो हाग्रा बंग्राखौ जाखायो बेयाव खस्थ' गैया रां खरसा जाया खिन्थु अमायाव खरसा जायो मेन्दायाथ' ओरैबायदि सुबिदा हगारना हरबानो माने अखा सान्दुं जा मा जा बे गोसोबायदि ओंखारनानै जाहैयो बेखौ खालायनो गोनां जाया बेबायदिनो जोङो माने न'खर संसार दानायाव फिसा जोङो गोदोनिफ्राय मावबाय थानाय बेबायदि जों मावनायखौ एसे नोजोर होनानै जोथोन लाखिनोबानो जों गोबां माने न'खर दानायाव रांखान्थि आरजिनो हायो आरो बेनिफ्रायबो जोङो ना फिथाइबो लानो हायो ना फिनायाव खस्थ' नांगौ बेयाव ओरैनो सहसाव जाया खस्थ' हमनानै फुख्रिफोर दंबा खस्थ' हमनानै जोङो नाखौ बोसोरनि उनावसो फाननो हायो बोसोर हिसाब फेरेनांलायगौ बैयाव आदाराव जि गुन्दै दङ बेखौ न'खरनिखौ मोनबा होदो गैयाबा थालिर बिलाइखौ दाननानै होबाबो जायो थालिर बिलाइखौ गासिबो नायानो जानो नागिरो खिन्थु बेखौ जायाबाबो थालिर बिलाइखौ जायाबाबो मा होनो थालिर बिलाइयाव दैयाव गासिबो दोनबानो बादामालि थायो बै बादामालिखौ नाया जायो माने गिबियावनो नाया देरो आरो दा बेबायदिनो जोङो न'खर दानायाव रांखान्थि सोरजिनो हायो
दा बे रांखान्थि सोरजिनायाथ' दायोथ' जि एसे खामानि दं जों गोदोनिफ्राय मावबाय थानाय बेखौ आं एसे खोन्थाबाय बेखौ एसे नोजोर होनबानो हायो बेवहाय जोङो रांखान्थि न'खर दानायाव जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा न'खर दानायाव रांखान्थि खामायनो गिनो नाङा गिदिर मोनसे एमाउन्ट नांगोन गिदिर मोनसे फैसा फुन्जि नांगोन आरो गिदिर गिदिर जों इन्डास्ट्रि खुलिनांगोन बेबायदि नङा जों गोदोनिफ्रायनो मावबोबाय थानाय जि दाउ अमा फिसिनाय माइ आबाद मावनाय बैफोरखौ जों एसे नोजोर होनानै जोथोन एसे लाखिनोबानो बैखौ जोङो रां खामायनायाव जों साक्सेस जानो हायो दा बे साक्सेस जानाय जिबायदि जों रांखान्थि मोन्दोंमोन बैखौ जोङो दोनथुमनो रोंनांगोन दोनथुमनाया माबायदि जोंनि आइ बाबामोना मा होनो जि एसे फैसा खामायदों बैखौहाय खम होननानै मालाया बेंकआव बुरजा बुरजा दोनहैयो दा जोङो 100 200 300खौ जों बोरै बेंकआव दोनहैनो होननानै दोनहैया दिनै एसे गाबोन एसे माने बाहायनानै फोजोबो दायो जोंनि गामिफ्रावनो दङ पस्ट अफिस बेफोराव जों एकाउन्ट खुलिनानै बेयाव 100 200 जोंहा दोनहैनो हानायनि सुबिदा दङ दोनहैयोबा बैयो जमा जानायनि मोनसे फुन्जि जायो दा बेखौ दोनहैयाबाबो बै 100 200खौ जोङो सानफ्रोमबो माने बाहायालासिनो दाउ अमाफोरनो आदार होनायाव माइ आबादाव मावनायाव जों हासार बाहायनायाव जुदि बाहायोबा बे फैसाखौ जों माइखौ जाफुंसार मोनो दाउ जिब जुनारखौ फिसिनायाव जाफुंसार मोनो बैहा मोनसे गथा गथा फुन्जि मोनहैयो बै फुन्जिखौ जोङो मोनसे टारगेट लानांगौ बै टारगेट होननाय बुस्थुखौ जोङो खालामनांगोन बै इन्सुरखौ अमाखौ फिसियोबा 6 मासाव फाननो हायो 6 मासै जुदि जों इन्सुर हरोबा मोनसे केपिटेल जालांबाय थायो बै केपिटेलनिफ्रायनो जोङो मिसुर जायोबा मोनसे गिदिर एमाउन्ट होनाय बा मोनसे इन्डास्ट्रि खुलिनाय बैबायदि जों टारगेटखौ लानो हायो दा बेबायदिनो जोंनि न'खर दानायाव रांखान्थि खामायनायखौ जों गोबांखौनो साक्सेस जानाय नुबोदों दा बेबायदिनो आंबो एसे बेबायदिखौ मावनानै एक्सपिरियेन्स दंखायो आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय जुदि नोंथांमोना प्रेक्टिकेलि जुदि आंजों रायज्लायनो सानोबा बैखौ आङो न'आव थांबाबो बुजायनो हागोन आरो बेजों नोंथांमोना मावजेननो हागोन आरो आं थांबाय थानोबो आइडियाबो होनो हागोन दा आंनि मोनदांनायाव आं दासिम माने धोरोमनि सोमोन्दै जेबो बुंनो रोङाखैबाबो बाबामोना मिथिनानै आंनो बेखिनि टपिकखौनो हरदोंमोन न'खर दानायाव रांखान्थि आरजिनाय बैखौबो आङो माने सिम्पोलैबाबो खोन्थाबाय दा आइ बाबामोननिसिम आङो फिन खनसेबाव खुलुमनानै दिनैनि बे रांखान्थि न'खर दानायाव रांखान्थि आरजिनाय बै टपिकखौ माने बेखिनिखौनो गावनि रोंगौथिखौ बुंनानै फोजोबबाय